Hello guys, आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो गासिबो मोजाङै दङ। दासान्दि आं बैसोनि अननायाव मोजाङै दङ। स' लोगोफोर, आं दिनै मोनसे भिडिअ लाबोनो गोसो गैयाबाबो लाबोनांसिगोन। माने आङो माइ गायनोसो थांनो नागिरदों नै बिदि, बेखायनो गस्ला गाननानै दङ। जोंहाथ' दा माइ गायबाय दङ, बेखौ नोंथांमोना आंनि भिडिअआव नुदों जानांगौ। थेवबाबो आं माइ गायनो थांनो नागिरदोंबाबो बिनि आगोलाव माने आङो भिडिअ मोनसेखौ खालामनांगौ जाबाय। आं खालामनोसै माने आगै नाफाथि आरोना फान्थावस्रिया माने गावनि चेनेलाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामनानै होबाय। ओमफ्राय माने आंबो बेनि आगैनि बागैनो माने मोनसे भिडिअ होदोंमोन। बेखौ आं माने थाम्बनेइलाव होबाय। मा भिडिअमोन नोंथांमोना बेखौ माने नुबानो मिथिखाबाय। ओमफ्राय आं थाम्बनेइलाव होदोंमोन आरोना, मानोना आगैखौ बहुतानो सन्देह खालामदोंमोन नालाय, बेनिफ्राय मानि थाखाय बांसिन सन्देह खालामजाथावथाव जादोंमोन आं बेखौ फोरमायनानै होदोंमोन। माने आंबो डाइरेक्टलि आगैखौ नाफाथिखौ माने नोंनि भुलखौ माने जेनेबा नोंथारगौ होननानै डाइरेक्ट बुङाखैमोन। बेनिफ्राय आं बुंदों आरोना, जास्ट माने माया माबायाव माने सानजाथावथाव जादों बेखौसो आङो खालामदोंमोन नालाय। बेनिफ्राय आं डाइरेक्टलि बुंखायाखै आगै नाफाथिखौ। आं सोरबा माने आं डाइरेक्टलि भुल होनदों होननानै सानदोंबा नोंथांमोना आंनि बै भिडिअखौ नायबानो जाबाय। ओमफ्राय आं डाइरेक्टलि बुंखायाखैमोन। बेनिफ्राय आङो बे भिडिअखौ आङो होदोंमोन नालाय, ओमफ्राय आगै नाफाथियाथ' दा मोनसे भिडिअ आपल'ड खालामबाय नालाय, आं बेखौ होनाय जासिगोन। आंबो डाइरेक्टलि बुंखायाखैमोन दायखौ बिनि नोंथारगौ होननानै, माने जाहोनखौसो बुंदोंमोन। मायाव डाइरेक्टलि बेखौ माने माबा खालामदोंमोन आरोना, नोंथारगौ सानदोंमोन। बेनि जाहोनखौसो आं खोन्थाना होदोंमोन। नाथाय दा मोजाङानो जादों। बिदि माने भुल बुजा बुजि जाबाय आगैमोना ओमफ्राय बैसोर सेंग्राफोरजों बिदि माने दा लोगो हमनानै बिदि भुलखौ मानिलायबाय। बिदिनो जानांगौ, बिदिनो सानलायलायनाय थानांगौ। बर'जों बर' माने बिदिनो थालायनांगौ गोरोबनानै। ओमफ्राय दा नोंथारामोन नालाय बाथ्राया, बिनि थाखायनो गासिबो लोगो नांनानै बिदि निमाहा बिलायलायनायखौ नुनानै गोजोनथाव खौरांखौ मोनबाय, खान्थि नांबाय, देहा माने गोसोआव खान्थि मोनबाय आरोना। माने आगैखौ बिदिनो भाइरेल खालामनानै होबायना, बाट जेबो नङा। बै भाइरेलखौ मोनसे सिमां होननानै साननानै लादो। मानो होनबाथाय नङि बाथ्राखौ भाइरेल खालामना होनाया गोरोन्थिबो जाबाय। बेनि थाखायनो जायखिजाया गासिबो बेनिफ्राय आंनिसिमबो माने आगैखौ निमाहा बिहरबाय होननानै थाबाय आरो। माने सबबो जेनेबा गाज्रि कमेन्टबो हरबाय, गाज्रि बुंहरबाय। आङो गाज्रि बुङाखैबाबो आंनि गोरबोनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय आरो। माने आगैया आंनि भिडिअखौ नुदोंबा माने आंखौ सानगोन डाइरेक्टलि होन्दों होनना, आं नाथाय डाइरेक्टलि होनाखैमोन। बेनिफ्राय आगैया जेसे हायो एसे, आं दा नै उनाव भिडिअखौ नागोन मा आपल'ड होदोंमोन। ओमफ्राय आगैया बे भिडिअखौ होनाया जोबोर मोजां जादों। आगैनि थिरांथाया मोजां जादों। बिदिनो खालामनांगौ, बर'जों बर' बिदिनो जेनेबा भुल बुजा बुजिखौ खामलायनांगौ। ओमफ्राय मोजां मोनदों नायनानै। बिदिबा आङो भिडिअखौ होना होनोसै, ओमफ्राय नायबानो जाबाय। हायोबा गासिबो लाइक, शेयार, साबस्क्राइब माने बांसिन शेयार खालामना हो, जाहाथे भाइरेल जानायाव जेरै मिथिदोंमोन बे भिडिअखौबो माने भाइरेल हिसाबै बयनियावबो गोसारजोबथों। माने आगैनि जेबो भुल गैयामोन होनना मिथिदों। ओमफ्राय आङो बेखिनियावनो माने दोनथ'नाय जासिगोन। बिदिबा लास्टआव भिडिअखौ नायबानो जाबाय। आं होना होबाय, बिदिबा नायदो सोलो। दिनै बे समाव दाखालि 4 थारिख फुंबिलि 4टा बाजियाव जिहेतु जानानै थांनाय जाथाय, बे जाथायनि सोमोन्दै मोननैबो पार्टिजों बा बालागाव समाजनि सेंग्राफोर आरो जिहेतु लामाजों थांबाय थानाय गामि खाथिनि नाफाथि इउटुबार बिथांमोननि गेजेराव जिहेतु भुल बुजाबुजि जाथाय जालाङो, बे जाथायनि सोमोन्दै दिनै बे समाव बिसोरो मोननैबो पार्टिजों गोरोबलायनो होननानै सानदों। सेंग्राफोर आरो नाफाथि इउटुबार बिसोरो सानैबो बा मोननैबो पार्टिजों भुल बुजाबुजि कमप्रमाइस खालामलायसिगोन। माने दाख्लै जा जालांबाय बेखौ लानानै दिनै मोनसे कमप्रमाइस होनो नागिरदों। नाफाथि हाज'वारिजों जों जमा रायज्लायदोंमोन बिसोर लानानै। ओरैबायदि जादों आरो दाख्लैनि केसाव बेबायदि एसेबां मानि भाइरेल जानायनि माबा नङामोन। बेखौ बेलेगासो लिक आउट खालामनानै भाइरेल खालामना होदों।
जोंनिफ्रायथ' बिदि लिगावसो जालांदों बेबायदि नङामोन आरो माने भुल गोरोन्थियावसो जाफ्लांनाय बेफोरबायदिया मिसआन्डारस्टेन्डिंआवसो जानाय बेखौनो लानानै दिनै सावरायनानै जों जमा गोरोबलायनानै थानो होननानै दिनै नैबेयावहाय जमा जाफैदों आरो जोङो गोरोबलायना थागोन होननानै बेखौनो रायजो राजाफोरा नुदोंबा नैबे नाफाथि हाज'वारियाबो माने 2टा बाजियाव बयबाबो जेनेबा जोंबो एसे सन्देहखौ खालामखागोन नालाय हरनि 2टा बाजियाव बिदि थाथो फैयोबा जोंबो एसे सन्देह खालामखागोन बेखौनो लानानै गोरोन्थियावसो बुजिलायनाय जादों नालाय बिदि एसेबांबो माबा जायाखैमोन ओमफ्राय जोंनि गेजेरावबो बिदि एसेबां माबा जायाखै आरो बेखौनो दिनै क्लियारिफिकेसन होनानै रायजो राजाखौ मिथिहोनो बेबायदि जायाखै होननानै मिथिहोनो दिनै जों नैबे क्लियारिफिकेसन आरो नैबे माबाखौ गोरोबनायखौ लाबोनो जों जमा जादों बेवहाय नाफाथिया मा बुङो? खुलुमबाय बयखौबो रायजो राजा नोंथांमोननिसिमहाय ओमफ्राय आङो दिनै बेखौनो बुंनो सानदों जेनेबा जिखिनि जोंनि बे भिडिअ'आ माने भाइरेल जानानै थांबाय बिनि बागैनो ओमफ्राय दा बे भाइरेल जाना थांनाय भिडिअ'आवहाय जोङो जयै माबा कनफारेन्स खालामनो भिडिअ'खौ लाबोनाय जाबाय आरो ओमफ्राय दा जोंनाबो माने भुल जायाखै नङा जादों जोंबो एसेबांखिनि बेबायदि हर टाइमावहाय जोंनाबो लाखिफैनाया जोंनाबो माने गोरोन्थिया जादों आरो दा बिनि थाखायनो बिसोरबो बुजिस्लाबियाव जेनेबा बिदिनो एसे नायनि जाबाय ओमफ्राय दा बिसोर आदामोनाबो जोंनि गामि खाथिनिनो ओमफ्राय दा बिसोरबो माने इसां बिदि हरनि टाइम समावहाय बिसोरबो माने दिउथि नेदोंमोन आरो बिसोरनि गामियाव माने बिराद सिखावफोर जों मोननैबो दोलोनि गेजेरावहाय भुल बुजाबुजि जादोंमोन दा बे जाथायखौहाय जोङो मोननै दोलोजोंहाय कमप्रमाइस खालामबाय भिडिअआ बेखिनियानोमोन आंबो बे भिडिअखौ होनाय जाबाय बांसिन हायोबा सेयार खालामनानै होदो इनिफ्राय आंनि भिडिअ होनायखौबो नोंथांमोनानै नायदो इनिफ्राय आं खालामनो गोसो गैयाबाबो बेनि थाखायनो खालामजाबाय आं माने माइ गायनो थांनो नागिरदों दा माने नै आं बिदि गस्ला गाननानै दङ बेखायनि थाखाय बिदिबा आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन माने अल फेमिलि आरोना आंनियाव जेनेबा सापर्ट थानाय नोंथांमोन गासैखौबो बरायनायजों लोगोसे बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन बिदिबा बाय बाय